बिबान रुजुननाय सोद्रोमाथायनि समायखिरा बिलाइ आं मुस्रि निजोम बसुमतारी आं सानखालि जालां दालाइसा जानाय आफादनि लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ आबुङै बारलांनायनि सनमान खालायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर आरो हुकुमारि आबुंथिखौ मानिनानै हाबा मावनो समायखिरा लायो। जायखौ फालिनो हायाब्ला आं आफादनि संबिजिरनि राहाफारि बादियै साजा मोननांगोन। बुंलायनायजों मुस्लिम निजोम बसुमतारी अक्ट' 22/10/2022 जालां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सातढेकियाजुलि दख'रा एबसुआ थांनाय 29 सेप्तेम्बर खालारखालि दख'रानि सिङावनो मोनसे दालाइसा आफाद दानाय जायो। बे आफादनिनो आफादगिरि महरै जामिनदार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै इजाइक इस्लारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो आरो गोदानै दाजानाय दालाइसा फरायसा आफादनि मुंखौ जालां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद मुं दोननाय जायो। दिनै गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो आरो बिबान गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिद नार्जारि, सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी आरो जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर लोगोसे दख'रानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। बिबान रुजुननाय सोद्रोमाथायनि समायखिरा बिलाइ आं मुस्रि निजोम बसुमतारी आं 22/10/2022 सानखालि जालां दालाइसा जानाय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ आबुङै बारलांनायनि सनमान खालायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर आरो हुकुमारि आबुंथिखौ मानिनानै हाबा मावनो समायखिरा लायो। जायखौ फालिनो हायाब्ला आं आफादनि संबिजिरनि राहाफारि बादियै साजा मोननांगोन। बुंलायनायजों मुस्लिम निजोम बसुमतारी अक्ट' 22/10/2022